Tabok tini phungayo no angkaisa video no ka chrai masa class 11 porio bo bike maya hanai totra budukri thui thangka buma bakha phatiri kabi tongo haina chirikja kapjak o video no khainke kosto nangko o buma ni bagi kosto nangko o buma bu fani bagi kosto nangko hinke chrairo class 11 porio mane boni age 16 ki 17 ongnai it means tamo जों कुनो जागा फोरोंमानि चाया अंगै दंगो सराय फांसिनि सिमिं अमो ताकनि जे 16 17 ओ एज नो नाइया कारे जों जदि उंग्लोग थांगा इंके 2.5 3 years जखन सराय अंगनाय ब बाजार कायसा थांगा बन्दु कायसा बसाते नुखा पिस्तल डक्टर यादिबा अमा आंगमो नानाय बिखा लगे बे पाइरखा फुटबल नुखा बिखा पाइरखा जे मानै छानखा उमो सानाय तैरफायका नों सराय फांसिनि बजे बिखा अमनो तैरफायका नों असरायनो कुनो दिन बनो नों अमो फिल सिखलाय लिया जेनिनि पकेटो रां गरै नों रुमैया बंगि दं मानो अमो हाय अबाब निनिरो गरै अ मानिनो नों फोरों जागिया जे सराय फांसिनि ब 2.5 years 2 years नि सिमिं न जा हंका कक माया फ्रन सिमिं यासि सुरि फुनो कायके न अमो नों मानरै रेखा बनो असरायनो मानरै रेखा तरुरुक मानै सानमों बारि रुरुक दामबो आसंनो बारि रुरुक अंगै थानाय ताबक आगे जे पिस्तल सानमानि जेनि दाम 100 टाका अंखा हाईएस्ट रमदि 500 टाका न अमो जों इजिली एफोर्ड खाइमाखा द एरपरे ब क्लास 11 काका माध्यमिक पास खाइ कायके न एरपरे बनि मानै सानमानिबो दाम बारिनाय बले जायबो 2-2.5 বছর जे 500 টাকাनि मानै नाखा ब 16-17 বছর काका इनके 50-1 लाख माने 50,000 1 लाखनि मानै सानगला अमनि कोनो ग्यारेंटी करे अमो साजि साननाय केवना सराय फांसिनि नों बनो रते तंखा जे सान रखा इनके अमो ब साननाय के अ सानफनो नों आसक सराय फांसिनि एफोर्ड खायके के अ सानफनो अमो बर थाइतो माने रमालिया अमहाय अंनाय हिनि वानसुक जागिया हाया दे इनके जों ता मा खायनाय सराय फांसिनि बनो रियलाइज मा खायरनाय आनि अरो किसासि दंगो अ किसानि बिसिंगो नों आसकनो माननाय ताई एमाहाय कबांमा मानै दंगो जेनो सानफानो आं रमैया आनि औकातनि बायरे निनि नांगो माने नों निनि काबिलियत खिलसनामै अ मानैनि हकदार अंगै नों अ मानैनो मा पाइनाय बा नों रां सेविं खायदि कायसा के सेविं खायानि फोरोंदे ब जखन खक्सा खाय 10 टाका सेविं खालाय चिप्स पैकेट कायसा पाइमानाय अ दिनो ब बुचिनाय रां खक्सा खालाय 10 टाका सना मानिसि बनि 10 days 10 दिन नांगै थांगो अमति हेकेनो बनो सेविंग्स मा फोरोंनाय ताई रांनि वैल्यू मा फोरोंनाय प्लस निनिरो गरै अमनो मा बुजिरनाय सराय फांसिनि जों बुजिरिया हिंके उत्तरै ब बुजिया अंगै थांगो जिद्दि अंगै थांगो मानैबो आसंनो नांगो बिनि अफनके सरायफोनो सि सब फुलफिल अंजाक तरितानि फुलफिल खालायमाया नों अमति है सानै तरै रमैया अंनायसि अमनो बुजिरनानि बागै सराय फांसिनि सरायनो अबाब मा फोरोंगो।